भारतनि स्वराष्ट्रमंत्री ऑल इंडियानि बीजेपीनि प्रेसिडेंट जेपी नड्डा निनि नेडानि चेयरमैन हेमंत बिश्व शर्मा तारपर नर्थ इस्ट जे पलिटिकल इनचार्ज जागि थानाय सम्बित पात्र माने साइथां आंखाय दिल्लीनि ताबर ताबर नेतार आदिन बुबाग्रानि नेतृत्व जों प्रसेस सलिदोंमोन बिसाइया खुलेना बिसाब नोंसों बिसाबो दानासिनि मालिया दिनै बिसाया बे एक बছर बुबाग्रा वाइसा फाइकेल ताम असुबिदा बिल सामुंथ सलिदोंमोन बिनि एमएलए राव एलओपि लिडार ऑफ अपोजिशन बिसिंथै एसेम्बली सामखाय दङ आनी 13 जना एमएलए राव जानि जानि एलाकाव जानि जानि विधानसभा एलाकाव जे मानथै लामा दै कारेन्ट एलाकानि समस्या नथयै विधानसभाव जोंनि मिडियानि माध्यमे गोबां मा दिसाय दंले ताम असुबिदा दङ दिनै जे बरक एडिसिव जों 2.5 বছর कानाते कयेकटा दिन बाकी दं एकदम आहामरि चाका चाका पाइका पाइका गोटाला गोटाला नाय और तदন্ত खायदि नों तो कपि न दंले ना नों आसकै लिडार तोरि थांगा एडिसिव 2 বছরनि हिसाब पुण्य नोंसानि मिया देबा जों दिनै मिया बचिनि काउन्सिल बंग अधिवेशन पायो कुनु एमडीसी ताबु पर्यन्त यासि सुरुई सैमान्याखौ जे एडिसि हापान 2021 22 23 24 नि आर्थिक बছर म आर्थिक केलेंकारि खायजाक्का बा म दप्तरनि एग्रिकालचारनि फिशारिनि फरेस्टनि एडुकेशननि माने हर्टिकालचारनि जत डिपार्टमेंट माने मुसुक जरतै रां गुटालांखा अकथा पिंजो केव सारानि साव जाफैया तांनि उरां उरां कर्मचारी और आंदोलन मा खायया बेतन से रहर जायगा थिबुतो बेतन से थी मत रहर जायगा आबुनि बिसिङो पानो आबुनि बिसिंपना जों जानि जानि एरिया डेभलपमेन्ट खायनानि बागै जों सामखायनाय ताबुक दिनै दिनेश बाबुनां आं सुना मोसं दिनेश देबबर्मा बसो आं टीएस दिसिनि टीएसएफ दिसिनि यास जोंनि आगोलगोन टीएसएफ खायबो 1978 दिसिनि न दङबाव दं ग्रिया किन्तु आं बार बार सेंट्रल कमिटियाव थाङो दिनै बाव सम सेंट्रल कमिटियाव थाङो टीएस खायबा आं टीएस 1983 नि 15 मार्च आं सेंट्रल कमिटी टीएस हावने 83 नि किन्तु मन कपाल हापानि नुगियाब्ले लिडार आगोना बाथिरेदि 2021 नि बुबाग्रानि लिडारशिप जे एडिसिनि इलेक्शन अंक्रो सार दिनेश बाबु नों बर दं नों 2 तारिख दिन बद पुरिया बद दिल्ली बेंगालुरु से बीच बर बर गुर हुई तो मुई वाय बजारनि थै बजार सीबीए नि बागै सीए एकदा सीएबी नि एनआरसी नि कयटा आंदोलन दं नुखा बुई जखन गुली खाइजे पुरो नुता दं बुई जखन आरो नेशनल हाईवे कास हुई दुफुंनाय दंग्रो बव लामाव नों नेतृत्व रिसाला कायसे पिक्चार फुंगला सिनि बंधु मीडिया रकमले ओ बंधु मीडिया रकम फुंगला किसा राजा ने उकलो राजा फायोनि खनाकाय उकलो ना सरताम तंगनि बुट काना फायुका बन हामियांगा वाइसा पश्चिम थांगो आश्राम बारि बसानानै वाइसा फायु रामचन्द्रगढ़ बसानानै बसाव जों पदनि बागैया पदनि बागै आंनो साना आं पदनि बागै न सागाता सब पदनि बागै हनि साइट आं पदमन हनि तिरां शिक्षा दप्तरनि इयाम दं नोंहा जागा सौलियाता दिनै सार श्रीराम बाबू नोंसाव आं टीएसएफ का पिगे 91 नोना बुधवार रेखेसन टीएसएफ नि टीएसएफ ये मायानि लामा वासुका क्वार्टर मायानि लामा का सुका अनेक
কথা বলে 2003 সরকার ফাইগুলিয়া আইএনপিডি বা কংগ্রেস আইএনপিডি যত পার্টি টিএনপি সবাই কিয়া টিউজেস সবাই কিয়া হ্যাঁ এনএসপিডি সবাই কিয়া মানে এনএসপিডি টিএসপিপি মানে এনসি গোমা দল সবাই না সিঙ্গাপুর আইএনপিডি খাবলে এক ত্রিপুরা সানে একটা মাত্র আন্তরিক 2002 जों बुटो बाताय लेखा सबसे हायेस्ट सीट जों मानो सीट शेयरिंग 18टा सीट मिसिंग जों 6टा जिरिखा 6टा जिरिखा ले श्रीराम बाबू आपरू इया श्रीराम बाबू যখন 2023 जों ক্ষমতা ফাইলি आंखानो सीपीएम नि चक्रान्त जों যখন सबायना नायखा नोंहा प्रपर थां सामलगि दं যত নুক খাবলাব एनएसपिडि साबखाय नोंना आंनि आइडियोलॉजी ठीक दं कयटा आइडियोलॉजी नि ठीक दं हासाला एक बार कांग्रेस एक बार टीयूजेएस एक बार एनएसपीटी एक बार टीएसपीपी एक बार टीटीएनसी